बिसोरखौ साब्रैसेखौ नुदों अरुणोदय दानजादों होनना मिथिदों बे बाथ्राया सैथोना नंखाय सैथो दा बे नोंसिनि अरुणोदयखौ सोर दानदों आरो मानि थाखाय दानखो बेखौ मानि थाखाय दानखो होनोबा जों सिगांनिफ्रायनो मोनजाबाय थायोमोन प्रमद बर' सारनिफ्राय जेब्ला बिपिएफ सरकारा फैदों अब्ला जोंनि अरुणोदय माबाखौहाय दानना होजोबदों जों मासे मास मोनजाबोयोमोन नै दाख्लि जायनाखि 9,000 मोननांगौमोन बे समाव जोंखौ मोखां साइड खालामनानै होदों जों बिराद दुखु मोनदों मानो होनबा बेयावनो मोनदों बेयावनो मोनाखै बिनिखायनो जों जोबोद दुखु मोनदों आरो गोबां दंबावो आं बायदि मोननि मानसिया जायनाखि आंनि उनाव नुदों बिसोर गासिबो मोनाखै आरो मोनसे खोथा दंबावो दाख्लि जेनाखि खैला मैला बाजाराव मिटिं खालामदों हाग्रामा सार फैयो होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय 15,000 फैसा रां होगोन होननानै बिसोर लिस्ट लांदों बे लिस्ट लांनायाव जोंना 700 थाखा फैसा थांदों बिसोरो लिस्ट फैबाय होननानै हरनि 6टा 7टासिम बिसोरो फैसाखौ नाजावनानै बिसोरो गाबोननो थांनांगौ ब्लकआवहाय चेक लायनांगौ होनना लिंनांदों नाथाय दासिमबो फैसाया हाबाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाया थ' दा फैबाय थानाय जितु एमएलए बिसायख'थि जानो थांगासिनो दं नोंथांमोना सोर बिजाथिखौ होनानै देरहाहरनो सानदों जोंना सार रनजितखौनो जों देरहाहोगोन आरो जोङो सार माबाखौनो प्रमद बर' सारखौनो जों सरकाराव लाबोफिनगोन जोङो रावखौबो नाङा बिपिएफनि सरकारखौ जोङो नाङा हाग्रामा सारखौ जोङो नाङा